मामानि माबाखौ देखायहैनि आं जा बुरजा आनारस दंमोन बिसिनाव ओरै गय दं नै गोदान आनारसआ बेयावबो दंबावोसो ओरै दंजोबो र' देखायहैगासिनो आं नै आनारस बिफाङा माबा होसिनानै थाजोब्बायमोनहाय बिदि थायखादों आरो बेयावबो नै बिदि साइसनि ओरैबो दंबावो नै बुरजाथार माथो ओरै दं दंबावोसो बैजों फिथाइ गैया नामा बारा फिथाइ गैया बाहाय बैथिं दं नोंसोर मानो फैखो बाहायलाय बे बाव फिथाइया बारा गैया नै बिफांल' माबा दं ओमफ्राय बैयाव गय दं एसे थैजोब्बाय गया बिराद बुरजामोन जोंना आगोल सेस थैजोब्बाय नै मालाय माखासे थांबाय ज' जाजोबदोंमोन जोंहा बयबो जयमागुरियाव नैबे जोंनि दुब्लि गेदेर जि लाजियो बेहा केमेरा मोननाय ओंखाम जाफैयाखै बिसोरो पापरसो जागासिनो नै बाय मा माखासे थांबाय जोंहा गाबोनसो थांनाय जासिगोन नै मामानि खफा बिबारा मानसि नै माजान गायनाया इनभाइरमेन्ट डेयाव साया बिफाङा बेर'मोनाव जि नागिरहैबाय जोङो देरबाय नै एसे नायलाय मोदोमफुला फिसायानो बारबावबाय फिथाइबा आलादा जागोन बेयो बिबारसोना जोलासो बे बैना एक्सट्रा मोनफा मोनफा बारोबा अखा हानानै क्लिन नुबायना ओमफ्राय नायदो नै कुकिङा माबा रसां गैया गया ओंखायनो मोजां थाङाखै ओमफ्राय नै खानानै फैदोंमोन दां बियो बै माबा थाइजौ अखासोमोन खादो मा हौवाबोनालै दैमागुरिना क्लाबा नै जोंनि खाथि थाङामोन आमाय बैसागुनि न'आव गैया ओइ दैखरा गोदो गोदायनिसोमोन नोगोद गोथौखा दै दंबावोसोना गियोहां अबे बानायदों बिसोर स्टेजआ अबे स्टेज नांखायाना बैलाय माबा दंखायो औ बै सलारफोरखौसो खालामनानै लांबा मोनसिगोन नामा आराम नुबाय दे थान्दानो सलारा मा खालामनांगौ बेवहाय मानसि थाया मानो थाया बे हस्पिटालसो दा बे हस्पिटाल जयमागुरिनि सलारजों सोलिजोबो बेना लाइट गैयाबाबो नायलाय गलाबा नै अखा हानानै नस्थ' जाजोब्बाय
ให้ชิไม่น่าบาดดังมันนี่ไซส์กันเลยฮะนี่ใช่เอาไม่เอาไปดังเตาพารามขลังมาสต์มาเลยนี่เด็กให้นี่เลยสิไม่ได้อุ้มแม่ซึ่งหานี่อดีตละเพดานี่มันฮะฮะเบลสตากันนะบีเอ็มมาเบลครุสสุดาละซ้ำมุจันเดือดเข้าไปเลยลาจิชาลักขี้เมรักอันนี้บีจึงนี่อาไม่ได้นิชูมันไม่เนยตาบ้าแจ๊กสร้างกัสินดงดาวบอยล์นี่พันคำกัสินดงfarmhouse ไอชื่อกูอยากพี่โว้ยนะมันเบี้ยมาแล้วหากันไทยบิ๊กเหรอคือเราทาร์นะวิชากุศลบ้างเฮ้มันเชี่ยนี่เบียร์นะคือกันนะ